Hello guys, welcome to Bodo team vlogs. So आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोना मोजाङैनो दं. So आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान ब्लगिं भिडिअ लानानै फैलायबाय. बे ब्लगिं भिडिअआनो जाहैबाय गुवाहाटी नोगोरमानि सराइघाट ब्रिज माने ब्रह्मपुत्र ब्रिज. So नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो. Let's go. बोथोरा बारा मोजां नङा, जोबोर अखा हागासिनो दं. दा आं न'आव फैगासिनो दं बरपेटा र'डआव. मानो होनोब्ला गुवाहाटीआव दा गोदानै 14 डेज लकडाउन होफिनबाय. स' बेनि थाखाय 14 डेज गुवाहाटीआव मा खालामना थागोन, बेनि थाखायनो दिनै न'सिम फैफिनबाय.